बाक्सा जिल्लानि मानास हायुङारि हाग्रामा साखाथि माज्राबारि गामिनि कृष्णा बसुमतारिया बायदि रोखोमनि आसार बानायनानै गावनि नखरखौ सामलायनायजों लोगोसेनो सासे जाफुंसार आइजो महरै सिनायथि होनो हादों। कृष्णा बसुमतारिया न'आवनो थाइजौ आसार, खान्थाल आसार, बानलु आसार, आमलाइ आसार, जलफि आसार, फान्थाव बिलाथि आसार, जामनि जेलि, मोदोमफुल जेलि, खोरदै आसार, आमलाइ बिदै, नारें जुम्ब्रा, नारें खमलानि बिदै, माइब्रा बिदै, अमा बेदरनि आसार बायदि रोखोमनि गुबुन गुबुन आसार बिदै खालामबोदों। थांनाय 2010 मायथाइयाव बायदि रोखोमनि आसार बानायनो थाखाय आरान्याक एनजिअ'आ होनाय ट्रेनिं एबा फोरोंथायनिफ्राय सोलोंनानै कृष्णा बसुमतारिजों लोगोसेनो मोनबा गामिनि सा 22 आइजोफोरा ज' जानानै बे खामानिखौ जागायजेनदोंमोन आरो गोबां रोखोमनि आसारफोरखौ बिथांमोना बानायदोंमोन। बिथांमोननि बे आसार खालामनायाव आरान्याक एनजिअ'आ गोनांथि जानाय माखासे मुवा जेरैबादि केमिकेल मुवा, मेसिनारि आगजु, आसार बानायनायाव गोनांथि जानाय आइजेंफोरखौ अनसुंथाइ महरै होदोंमोन आरो बिथांमोनखौ गोख्रों थुलुंगाखां होदोंमोन आरो गसंथान लामाखौ दिन्थिदों। बिथांमोना बायदि रोखोमनि आसार खालामनानै गुवाहाटी, बङाइगाव, नलबारि, मुसलपुर, बर' थुनलाइ आफाद, एबसु, आसाम साहित्य सभानि गिदिर गिदिर मेल मिटिं, ट्रेड एक्सप' मार्केट बायदि हाबाफारियाव सिगांनि समाव बैफोर आसारफोरखौ फानबोदोंमोन। मिथिनाय बायदिब्ला आसार खालामनायनि अमिता जेलि दिहुनथायनि थाखाय 2011, 2012 आरो 2013 बोसोराव लान्थ्रियै खेबथाम सेथि बान्थाबो मोननो हादों। मख'नो नांगोनदि आथिखालाव कृष्णा बसुमतारिया आसार खालामनायनि गेजेरजों गावनि नखरखौ फोथांनानै लाखिनायजों लोगोसेनो ओनसोलनि गेजेराव सासे जाफुंसार आइजो महरै सिनायथि जानो हादों। न'आवनो बानायनाय अमा बेदरनि आसार, जलफि आसार, थाइगिर आसार, बानलु सिब्र'नि आसार, थाइजौ खान्थाल आसार, मोदोमफुल जेलि, प्लामनि जेलि, आमलाइनि जुइस बायदिजों लोगोसेनो गोबां आसारफोरखौ नांगौ जायोब्ला नोंथांमोना बाक्सा जिल्ला माज्राबारि गामिनि कृष्णा बसुमतारिनि न'आव आरो साखाथिनि माइनाव बाजार माज्राबारि सकआव मोननो हागोनखौ जोंनो फोरमायथिदों कृष्णा बसुमतारिया। कृष्णा बसुमतारि, आं माज्राबारि गामिनि, जोंनिया रुपहि खाथिनि जायो आरो बाक्सा जिल्लानि आं। बेनिफ्राय आगोलाव आं जेबो खामानि मावामोन मावनाया, ओमफ्राय दा जेनेबा अरायनकआ आंखौ ट्रेनिं होनायलाय एनजिअ'निफ्राय 2010आव आङो ट्रेनिं लादोंमोन। ओमफ्राय बे ट्रेनिं लानायाव आङो बानायनानै नायनानै बायद'मोनहा जायो होननायखाय आङो बानायनानै नायबाय। ओमफ्राय बेनिफ्रायनो आङो स्टार्टिं खालामबाय, ग्रुपखौबो गद खालामबाय। ओमफ्राय ग्रुप दानायनि उनाव जोङो बे खामानिखौ बारायबाय आरो ओमफ्राय जोङो गासैबो ग्रुपजोंनो गामि गंबाजों जोङो 22 जन मेम्बारमोन। ओमफ्राय दा मावनानै जोङो 100 फैसा मेम्बार फिस खांनानै जोङो बेखिनिजों एसे एनै खरसा खालामग्रोनानै ओमफ्राय जोङो गदखौ थिग खालामनायनि उनाव जोङो नैबे आसार, जाम, जेलि, स्कुवास बेखौ मावग्रोनाय जादों आरो बेयाव जोङो गासैजों एसे एसे बानायग्रोनानै जोङो गामियावनो जायगायावनो बबेबा मिथिं दावथिं आरो एक्सप'फ्राव बेफोराव लांनाय जादों आरो ओमफ्राय दिनैसिम जोङो जिखिनि खामानि मावदों एसे एसे मावनायनि गेजेरावनो जोङो गेदेर माबायाव एसे मोनहैबायमोन। ओमफ्राय दा जोङो गासिबो मेम्बारानो जोंनिया दा खायसेया टाइम होनो हायिलाय जोङो खावसेया एसे ओंखारनाय जाबाय। थेवबो जोङो बे खावसे मेम्बार ओंखारदोंबाबो जोङो खामानिखौ मावनाय जाबाय थादो। ओमफ्राय जोङो दा आसार, थाइगिरनि आसार, थाइजौनि आसार, जलफिनि आसार, आमलाइ आसार आरो जामनि जेलि, मुदुफुलनि जेलि आरो मैथानि जेलि, बेनिफ्राय खोरदैनि चाटनि, खोरदै आसार, खोरदैनि स्कुवास बेफोरबायदि, ओमफ्राय बेलनि जुइस आरो आमलाइनि जुइस, ओमफ्राय नारें जुम्ब्रानि, मौसम्बिनि, खमलानि बिदि जुइस बानायदों आरो चाटनिबो बानायदों, सस बानायदों, टमेट'नि, बानलुनि बेफोरबायदि बानायनानै जोङो थाइसे थाइनै फैसाखौ जमायनानै जोङो ग्रुपआवनो राननानै लानाय जायोमोन आरो एसे एनै खरसानि थाखाय खावसे दोनबाय ओमफ्राय ग्रुपआ खावसे राननानै लाबाय बिदिनो सहाय होदोंमोन आरो ओमफ्राय दा बायद'मोनहा जोंखौ नोंसोर खस्थ' खालामबायबो होननानै जोंनो किसुमान बुस्थुफोरखौ जोंनो माबा केमिकेल
माल बुस्थु जेनेबा हास बासन दोननाय जायगा बथल मेसिनारि बुस्थु बेफोरखौ बायनानै जोंनो सहाय होफैदोंमोन। ओमफ्राय दा जोङो बानायनानै नै दा ग्रुपआ गावसोर समायहोनो हायैनि थाखाय ग्रुपआ गासिबो ओंखारनानै दंथ'यो। ओमफ्राय दा आं हारसिङैनो बे खामानिखौ मावथ'नानै दङ। दा आङो अमा बेदरनि आसार, जलफिनि आसार, थाइगिरनि आसार, बानलु सिब्र'नि आसार आरो मुदुफुलनि जेलि, प्लामनि जेलि, खान्थालजों थाइजौजों आसार, ओमफ्राय आमलाइनि जुइस, ओमफ्राय प्लामनि बेखौ बानायनानै दंथ'यो। आङो बेखौ दा दखानावबो होयो ओमफ्राय न'आवबो फानो। न'निफ्रायनो मिथिनायफ्रा लांफैयो। आं दा मिटिङाव बेबायदि एक्सप'फ्राव थांनाय जाथ'वाखै आरो टाइम मोनाखै नालाय।